खुलुमबाय आं जनाली बर' गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ आंनि जनाली रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 11 सेप्तेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाय। बिहामजोआ गावनि बिहावखौ बुथारबाय। गुजरात रायजोनि खेदायाव सासे आइजोआ गावनि फिसायनि असे बिफाखौ रांनि थाखाय बुथारदों। आइजोआ गावनि बिहावनाव गुबुन हादराव बेरायहैनो थाखाय 2 लाख रांखौ बिहावनाव बिदोंमोन। नाथाय बिहावा रांखौ हरनो हायैनि जाउनाव बिहावखौ खर' बुखावना आथोनखौ हास'ना होना इनाय खास्रि बिस्रि बुथारो अन्थाइ बिखा बिहामजोआ। बुथारजानाय बिहावनि मुङा जाबाय जगदीश शर्मा, 75 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा बिहामजोनि मुङा जाबाय मनीषा शर्मा। दायो दायनिगिरि मनीषा शर्माखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। पुलिसनि सिगाङाव मनीषा शर्माया बुंनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो गावजों आरो बिहावजों देहानि सोमोन्दो लाखिबोबाय थादोंमोन आरो बिहावा बिहामजोनो रांबो होबाय थायोमोन। नाथाय ओइदिनखालि बिहावा रां हरनो हायैनि थाखाय बुथारदों होननानै फोरमायदों बिहामजोआ। दा बिथांखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बादि साजा होनाय जासिगोन आरो बे जाथाया आथिखालाव रायजोनाङैनो गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मेदामाव सासे आइजोआ गावनि फिसाय आरो नखरनि मानसिफोरजों सानफ्रामबो इनाय खालामजाबाय थानायनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय संगीता बरा। संगीता बराया फिसायनि इनाय खालामनाय आरो नखरनि मानसिफोरनि अयथासार मेलेमारि गाग्लोबबाय थानायाव सहायनो हायैलाय गावनि जिउखौ गावनो फोजोबना लायो। बे समाव फिसाय नितुल राजबंशीया खारखुमानानै दङ। नाथाय पुलिसआ नितुल राजबंशीखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दं। उत्तर प्रदेश रायजोनि माजावलेनि सासे 21 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ उत्तर प्रदेशनिफ्राय किडनेप खालामनानै लांखुमानानै दिल्लीयाव लांनानै 20 सानसिम जिनाहारि खालामनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां सुबुंनि मुङा जाबाय कुंदन कुमार पासवाल। दिनै बारग' एनडिएफबि बिथांमोनहा गोबां गोदाव सोराव जानांगौ जादों। बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो बारग' एनडिएफबिनि सेंग्राफोरा दिनै हाजिरा मावनानै जानो गोनां जादों होननानै प्रेस मुसाहारि बिथाङा रोखा बुंथिदों। बिथाङा भिडिअआव मा बुंदों फै जों नायनानै लानि। दिनै एनडिएफबि सेंग्राफ्रा एक्स एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनै गोबां गोदाव सोराव जानानै दङ। बिथांमोना माने साख्रिनि गाबख्रावबाय थादों। बिथांमोननोबो जों होजानायखौ लुगैयो। दिनै हाजिरा मावलाबायनानै जानानै दङ, सोरबा थेला नारलाबायनानै जानानै दङ, सोरबा दिल्ली बम्बाइआव हाजिरा मावलाबायनानै जाहैना दं। बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै, साख्रि होगोन होननानै बुंबाय थादों। एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै एक्स एनडिएफबि जाबाय। बिथांमोनाथ' माखासे जायहा माने एलिजिबोल, जायहा रोंगौथि दं, जाय मोनथावना बैसो दं, बिथांमोननो हो। दा नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन, सक्तिखौ जुदि मोजां जादोंब्ला दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै बेबायदि गोदाव सोराव खालायनाङामोन। मार्टियार्स फेमिलिफ्रा जेरैबायदि मोननांगौमोन बायदि मोननांगौमोन, थाखा फैसाखौ बाजेटआव लाबोयो, खिन्थु जों बिथांमोना होनो हाया। जों नुदों आसाम सरकारा 150 कोटि थाखा होगोन होननानै बुंदों, होदो। जाय मार्टियार्सफ्रा दिनै, जाय मुंख्लंफ्रा दिनै नांना थैलांनो थाखाय दिनै बिटिसि जादों, नङा होमबा, दिनै बिटिआर जादों। सिगां माने गोबां माने जों मोनथाम सक्ति जाबाय, नङा होमबा, बिएसि, बिटिसि आरो नोंहा माने दिनै बिटिआर, मोनथाम सक्ति जादों। बे सोरनि थाखाय जादों? मुंख्लंफोरनि थाखाय जादों। नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला, दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला, बै लेक्सार होग्राफ्रा जुदि कौटि थाखानि मालिक जायोब्ला, अब्ला सोर नांनो ओंखारबोनो, सोर स्टेन्डआव थागोन? बिथांमोना बेनो फोरमाय, बिथांमोननि दैदेननायाव जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि रावबो गावनि अधिकारखौ लानानै नांनो ओंखारबोनाय नङा। ओंखायनो खोब दुखुनांथावना दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कर्टआव हाजिरा हैबाय थानो गोनां जायो। एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा खावसे जेलाव दङ। जों खावलायगोन, बिथांमोना सक्तिखारि, जोंबो सक्तिखारि, खिन्थु दिनै जों पावाराव गैया। जों अपजिसन थादों। बिथांमोननि गोरोन्थिखौ नुनायखौ जों आसि थुयै खिन्थानानै होदों। दा खोथाया जाहैदों मा, दिनै बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा। फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुनना लाबो, जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनखौ हो,
मुख्लं न'खरफोरनो जिथु 5 लाख करि माने होनो गोनां एककालीनभाबै जिथु माने सरकारा होनो गोनां बेखौबो हो नोंथांमोना साख्रि होनो गोनां होथावना बा मोनथावना दङ पस्ट खालि जादों बेखौ हो नोंथांमोना जानला मोनला खोथा बुंनानै BPF खौ रायबाय थानानै जानाय नङा मानोना BPF खौ नोंथांमोना रायै 3 बोसोर बारलांबाय 3 बोसोर बारलांबाय 3 बोसोराव नोंथांमोना रायनानैबो दासिमबो उदै बुङाखै नामा नोंथांमोननि खामानि मावनाया बे BPF खौ रायनानै जोबगोन नामा BPF आ 17 बोसोराव दालां बानायबाय लामा बानायबाय कलेज बानायबाय इउनिभार्सिटि बानायबाय स्कुल बानायबाय मेडिकेल बानायबाय गोबां बानायबोबाय 17 बोसोरनि उनाव नोंथांमोना गोदान सुक्ति लाबोनानै दिनै मावगोन होननानै खोथा होदों मानो मावनो हायाखै दा रायैनो नोंथांमोना एरायना थांसै नामा दा नंखायनो नुदों बिथांमोना जे खामानिखौ मावफुंनो हायाखै पावारखौ सोरनोबा होनानै गावस्रा दिनै BPF खौ रायनायल'सो बिसोरनि खामानिया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय सेंग्राफोरखौ बोरै साख्रि होनांगौ बेखौ मावालासिनो सोरनोबा अफिसारफोरनो गावनि गोहोखौ होबाय ओमफ्राय गावस्रा खालि मिटिं खालाय BPF खौ रायै टाइम पास खालायबाय थानो बेखौ रायजोफ्रा बुजिजोब्बायना बुजिखाथारबाय बेखौ नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना खुनु फैदे सरकाराव फैला बे रोखासै आरो रायजो राजाफ्रा जेबायदि मिटिंफ्राव जेरैबायदि लोब फैनानै BPF नि मोनफ्रोमबो बिथिङाव बाहागो लायो जानजि खाफ्राबाय भटार्सफ्रा रायजो राजाफ्रा जानजि खाफ्राबाय सोरनो भट होनांगौ बिथांमोना होसिख्राव बुंबाय जानाय नङा दिनै सोरनो भट होनांगौ बिथांमोना फोरमान होखाबाय जों मिटिङाव दिनै सरकार गैयाब्लाबो गावनि पकेटनि फैसाखौ खरसा खालामनानै BPF नि मिटिंखौ खोनासंनो फैयो BPF नि दैदेनगिरिफोर फैबा जेरैबायदि फैनानै लोब जों बाहागो लाफैनो फोरमान नंखायनो फैबाय थानाय दिनाव इलेक्सनाव सोरनो भट होनांगौ अलरेडि भटार्सफ्रा जानजि खाफ्राजोबखाबाय बिथांमोना जिबायदि खालायबाय थादों BTC नि सुबुंफोरखौ सान्थि दोननो अनगायै असान्थि खालायबाय थादों बिथांमोना मालाबा माने इलेक्सननि नटिस हरो मालाबा सोरखौबा जानला मोनला बुङो दा रायैनो बिथांमोना टाइम पास खालायगासिनो दं नंखायनो आरो बारा गैला बिथांमोननि माने भेलिडिटिया जोबसिगोन आरो नंखायनो बारा गैला रायजो राजाफ्रा बेखौ नुखाजोब दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों